पलिसिफ्रा 10 बोसोरनि सिगां बोरै जादों बे एकर्डआ बोरै जाबोदों बेयाव सोर हाबदों माबोरै जाखो बेखौ बायदिया सोर खालामखो 100% एकर्डनि उनावहाय रन्जन दैमारिखौ एकर्ड जायैनि सिगांनो बुंदोंमोन जों सरकार फैयोब्ला रन्जन दैमारिखौबो ओरै खालामगोन हेलो लोगोफोर आं दिनै दंफैयो नैबे एचनटाव बिथांजों आं दिनै मोननैसो खोथा सावरायनो नागिरदों दिनैहाय जिहेतु जोंनि XNDP नि नामखौ लानानै गोबां पाब्लिकानो दिनै बाक्सा डिस्ट्रिक्ट बायदियावहायनो NDP नि नामखौ XNDP आर्टिफेक्शन नि नामखौ लानानै सोरबाया दिनै हिन्जाव लानानै खारदों बिनि बारैनो एचनटावजों आं दान्दिसे सावरायनो बिथाङानो जाहैबाय एचनटाव बिथांनाव आं मोनसे खोथा सोंनो लुबैदों आरो बिनि उनावबो कयेकटा बाथ्राखौ आं केसनि सोमोन्दैबो सोंनो नाजागोन तो बिदिब्ला दिनैहाय बाक्सा डिस्ट्रिक्ट गोग्लैयो बे एरियाहाय गसाइगाव होननाय गामिनि सासे सेंग्राया सासे आइजोखौ XNDP नि नाम लानानै आर्टिफेक्शन नि नाम लानानै दिनैहाय लानानै खारदों नोंथाङा बिनि सायाव मा बुंनो सानो जोङो सब समय जेब्लाबो बुंफैदों माने जोंनि सेंग्राफोर जायफोरनाखि एक्टिभ वर्कारफोर जेसेबां दङ बियो जोंना लिस्टेड बेखौ जों मिथियो सोर व्यक्ति सोर केडार सोर मेम्बारा दिनैहाय बबे बबे जायगायावहाय साबैसे दं बेखौ जों मिथियो दिनैनि निउसाव जों जायखौ नुदों नुनानै थानो हायैनि थाखायनो दहायनो जोङो बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि बिथांमोनखौ जों खावलायहरदों जे जाय व्यक्तिखौ नोंथांमोना निउसाव स्प्लाश खालामबाय थादों बे व्यक्तिया कुनु अर्गेनाइजेशननि सोद्रोमा नङा बेखौहाय जोङो स्पष्ट खालामो बेखायनो नोंथांमोना जि नामफोरखौ दिनै बुंबाय थादों दैमु स्वर्गयारी बिथांखौ नोंसोरो गोख्रैनो रिमुभ खालामफिननांगौ आरो खोथाखौ बुंफिननांगोन होननानै जों दहाय खावलायहरदों आरो बिथाङा जोंनि XNDP NDP हिसाबैबो बिथाङा जोंजोंहाय जेबो सोमोन्दो गैया दैमु स्वर्गयारी होननाया बेखायनो जोंनिफ्राय क्लियारखौ दायो जोंबो बुंफिनदों आं बुंफिनदों जोंनि संगठना दिनै बुंफिनदों बिथां जोंना इउनाइटेड फराम अफ XNDP नि जोंना फाइनेन्स सेक्रेटारि बि रिमेनलां रसराज बसुमतारी बिथाङाबो क्लियारलि बुंदों बेजोंबो जों रायलायबाय आंबो रायलायदों बिथाङाबो रायलायदों दा बड'लेण्ड रादाबावबो बिथांमोना क्लियार होफिननो नागिरदों बेखायनो सोरबाया जुदि दिनै XNDP नि सोरबाया जिखुनु जा फेक्सनानो जा बेयावहाय सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि नामफोरखौ XNDP फोरखौ लानानै रायजो राजा समाजाव दिनै बेबायदि सोरखौबा धमखि होनाय सोरखौबा सिगिनाय बेखौ दाखालाम जोङो माब्लाबाबो बेखौ जोङो लुबैया आरो जाजानोबो लुबैयाखै खालामजानोबो लुबैयाखै आरो बेयावहाय जुदि अख्रायनो सोरबा जोंखौहाय मबेबा एंगलनिफ्राय इउनाइटेड फराम अफ XNDP आ दिनै ज' जानायखौ हिंसा खालामनानै इउनाइटेड फराम अफ XNDP खौ बदनाम खालामनो नागिरदोंबा एसे एवेयार जाना था गोजानाव जानानै था बेखौ जों खावलायदों गुरैयै इउनाइटेड फराम अफ XNDP आ दिनैहाय बेफोरबायदिनिखौ जुदि गुबुना जुदि आरो खायफा जुदि लाना खारबावोबा XNDP इउनाइटेड फराम अफ XNDP आ मा राहा लामा लागोन बिनि सायाव एक्चुअल मानसिया जुदि इउनाइटेड फराम अफ XNDP नि बा नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि सासे XNDP मोनबा जुदि बियो प्रमान जायो प्रुफ जायोबा बेखौ जोंहा गुबुन राहा लामा लागोन जोंनि XNDP नि बायदि जोङो बेखौ माबायदि पानिशमेन्ट होनांगौ आरो नङाबा जों हायाबा बेखौ आयेनजोंहाय बिथांखौहाय जों मा साजा होनांगौ बेखौ उनाव सम फैब्ला जों खोन्थागोन दिनै दे जों इउनाइटेड फराम अफ XNDP नि दैदेनगिरिफोर
दिल्लीयावहाय जे मोनसे सावरायनो थांदों दिनै केसनि बारैबो गुबुन गुबुन खोथा नोंथाङा बर' रायजो राजानो मा फोरमायहरनो सानो दिनै नोंथाङा सासे XNDP नि अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै United Forum of XNDP नि Assistant Organizing Secretary माने as per माने I am concerned माने दिल्लीयाव दिनैहाय इउनियन होम मिनिस्टार अमित शाहखौ मानो लोगो लाहैनो गोनां जाखो ओमफ्राय बे एपइन्टमेन्टखौ माब्ला मोनखो सोरनि थ्रुयै दिनैहाय बेयो अमित शाहया जोंखौ दिनै लोगो लानो गोनां जाखो खोथा जाहैबाय आसाम सरकारा खोथा होदोंमोन आसाम सरकारा खोथा होदोंमोन आफ्टार बिटिआर एकर्डनि उनाव जोंहा जे गोबां जिहेतु लिरनाय दंखायो मावफुंजानांगौ खामानिफोर बेखौ पुलिस प्रशासननिफ्राय जिखिनि खामानि दा थालांदों जोंनि स्पेशली मैया थांनाय दिनै सावरायहैनाय दिल्लीयाव होम मिनिस्टार अमित शाहजों सावरायनाया आउट अफ स्टेट जोंनि आसामाव थानायनि अनगायै जेसेबां नर्थ ईस्टआव केसफोर दङ आउट अफ स्टेट बिथांमोननि केसफोरखौ थाबैनो बोस्रांनो बा बेखौ माने विथड्र खालामनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ नाजादों बा बेखौ मावफुंनोहाय बिनि प्रसेसखौ जों थाबैनो खालामगोन होननानै दाख्लै फोसावदों बिनि उनावनो जेसेबां अरुणाचल मिजोराम नागालेण्ड ओमफ्राय मेघालया सिक्किम बेफोराव थानाय केसफोरखौ जायफ्रा हा दं थाबैनो हरदो होननानै बुंनायखाय आंहाबो दं आंहा मेघालयाव दङ मेघालया मोननै काउन्सिल नङा जयन्तिया काउन्सिल दङ कासि काउन्सिल दङ गार'हि काउन्सिल दङ मोनथामावहायबो आंहा दंमोन केसा आंनिखौबो बिहरनाय बे हिसाबै आं हरबाय जिहेतु आंना रिबय कासि जयन्तिया गार' हिल्स वेस्ट साउथ मोनथामा जोब्बाय मोननैखौ आं दाखालि हरदों दा स फार दिनैनि दिनावहाय दिनै इउनियन होम मिनिस्टार अमित शाहखौ बिथांमोना जायफोर डेलिगेसन थांदों सोर थांखो मिथिला जोंनि इउनाइटेड फरामनिफ्राय प्रेसिडेन्ट सिला सार बिथां थांदों आरो जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां थांदों जोंना दिलरन्जन नार्जारि बिथां थांदों माने दासिमाव आपडेट फैयाखै माखौ रायलायनाय जाखो खिन्थु बांसिन स्पेशली केसनि सोमोन्दै स्टेटनि अनगायै बाहेरायाव थानायखौहाय जोङो थाबैनो खालामग्रोगोन होननानै बुंनायखाय ओमफ्राय बे खोथाखौ दिनैहाय दिल्लीयावहाय अमित शाहनिसिम होम मिनिस्टारनिसिम थांलायनायनि सिगां माने एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस हिरेन नाथ बिथाङा स्पष्ट बुंदोंमोन दायो बर्तमान DGP डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस मेघालयानि LR बिश्नय बिथाङा साननैसो बेयाव BTC आवहाय आरो चार्ज मोनफैदोंमोन बे समाव बुंनाय जेब्लानाखि स्किल डेभेलपमेन्ट जाबाय थादोंमोन बे समाव बिथाङाबो बुंनायमोन दायो माने जाय स्पेशल माने रिहेबिलिटेशननि अफिसारमोन ADGP हिरेन नाथ बिथाङा दिनै सारेन्डार जादों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दिनैहाय XNDP फोरनि केसफोर जेसेबां दङ बेखौहाय पुलिस प्रशासननिफ्राय हाजार खालामदोंब्लाबो कर्टआ बेखौ मानियाखै जायनि थाखाय आसाम सरकारा पुलिस डिपार्टमेन्टआ बेखौ इउनियन होम मिनिस्टार जोंहाय सावरायब्लानो बिथाङा बिथोन हरगोन मोनफ्रोमबो स्टेटआव नर्थ ईस्टनि जेसेबांनाखि XNDP नि दङ बेखायनो नोंथांमोना जोंनिफ्राय साबसिन थांनोब्ला होम मिनिस्टार लाहैनानै सावरायब्लानो बे जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन होननानै इउनाइटेड फराम अफ XNDP खौ दाख्लै थांनाय साननैनि सिगां जेब्ला सानथामनि सिगां जेब्ला सावरायहैयो गुवाहाटीयाव बे समावहाय एपइन्टमेन्टखौ बिथांमोना लाना होदों बे दासिमाव मा सावरायाखै बेखौ आं मोनथिला बेखिनि आरो केसनि बारैनो गोबां जोंनि गथ'फ्रा केसनि सोमोन्दै नोंथाङा गोबां खोथा फोरमायहरबाय रायजो राजानो
दा हमनानै ला एग्जाम्पलावहाय जोंनि दा नेसिमानिनि खैलामैला चिरां डिस्ट्रिक्टनि सहाय सुला होननाय दङ बिथाङा मैयासो बिथांनि बिसिया गावनाव बिमा बिफाया जा एसे सोरजिनानै दोननाय सहायनि बिमा बिफा दिनै बे हाखौबो दिनैहाय फाननानैसो बिथाङा जेलनिफ्राय बिथांखौ बायख'नानै लानानै फैदों बेवहाय नोंथाङा मा बुंनो सानो गनायखौथ' आं मिथिया माब्ला गखो मैया गनानै फैदों बिथाङा मैया गना फैबायब्ला बिनि सिगां बिथांमोना जि आं बेखौनो बुंदों जि खोथाखौ पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो एक्स एनडिबिनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव स्किल डेभेलपमेन्ट जेब्ला जायो बे समावहाय बुंदोंमोन जे एक्स एनडिबि हिसाबै मोनफ्रोमबो पुलिस स्टेशनफ्राव डिस्ट्रिक्टआव वारेन्ट एरेस्ट नटिफिकेशन फैयोबा जोंनोल' फन खालामहर होमबानो जोङो बेखौहाय रायलायहरगोन होननानै बुंनाय पुलिस डिपार्टमेन्टआ आलदा कर्टआ आलदा कर्टआथ' पुलिसनि खोथाखौ मानिया जुडिसियारिया आलदा ना होमबा जुडिसियारियाथ' कर्टआसो कर्टआथ' पुलिसनि खोथाखौ मानियाना थिग बेबायदिनो जादों नङाबाथ' जोंनि सहाया थांनांनाय नङामोन आरो बेनि अनगायै गुबुन गुबुनाबो थांनांदों गोबाङैनो दङ आं दिनै नामफोरखौ मेनसन खालामला दा बे जाबाय बेखौ दा मा बुंनांगौ दा बेखौ सरकाराव थानायफोरखौ बिथांमोनखौ जोङो दा बखिनांगौ बुंनांगौ ना मानांगौ जि खोथाफोरखौ एसेबां खोथा होबोदोंमोन मावफुंनो हायैनि खारना सोर सरकाराव थानायासो खालामनांगौ बेखौ जेराव एकर्ड खालामबाय एकर्डआव लिरनायबो दङ मानो मावफुंनो हायासै बेथ' जोंनि प्रब्लेम नङा जोंनि सेंग्राफोरनि खोथा नङा जोंथ' बुंनोबो गोसो गैया नोंसोर खालामबानो थाबैनो खालामबानो नोंसोर मावनो हायैनि खुनु खोथानो गैया सरकाराव दङ नोंसोर क'लिसनाव दङ स्टेटआव दङ बिटिसिआव दङ सेन्ट्रेलाव दङ मानो मावनो हाया मावनो हायैनिथ' खुनु खोथा गैयाना माने एनडिबिखौ एक्स एनडिबिफोरखौ ओरैनो माने फैगौबा गासिनबो गावसोरजों थांगौबा नामा आंथ' बेखौसो बुंगोन मावनो हायैनि खुनु खोथा गैया रन्जन दैमारिखौ बख'नो हायैनि खुनु खोथा गैया नोंसोर दाबो स्टेटआव प्रेसार खालामनो हायो स्टेटआ दिनै नोंसोरजोंहाय जुदि एखेब्ला बै नोंनि दिल्लीखौहाय फंनैसो बुंहरब्लानो गयो बे जेबो मोन्थोर नङा गोसो जानानै खालामाखै बेखौ जों मिथियो रायजोआ समाजा मिथियो गासैबो मिथियो बिनि दायनिगिरिखौ सोरखौ होगोन नोंथाङा सरकारा जाय दङ जाय सरकारा दिनैहाय 100% एकर्डनि उनावहाय रन्जन दैमारिखौ एकर्ड जायैनि सिगांनो बुंदोंमोन जों सरकार फैयोब्ला रन्जन दैमारिखौबो ओरै खालामगोन रन्जन दैमारिया दिनैहाय एकर्ड साइन होनायनि उनाव बुंफैनाय मेरलाफोर दंना मिथिंफ्राव खोथा बुंनायफोर आंलाय मानो बुंबावनांगौ जाखो रायजोफ्रा सासेबो गैया दिनै मोनथियो बिपिएफ इउपिपिएलनो जनसाधारननो जोङो गासैबो मोनथियो पलिसिफ्रा 10 बोसोरनि सिगां बोरै जादों बे एकर्डआ बोरै जाबोदों बेयाव सोर हाबदों माबोरै जाखो बेखौ बायद'था सोर खालामखो बेखौ गासैबो जोङो टाइम जाब्ला बुंगोन खिन्थु थ' लोगोफोर सरि क्षमा खालाम गोबां बाथ्रा बुंबाय आरो गोबां खोथा सावरायलायबाय जों नों ओइच अन्थाव बिथाङानो बिथांनिफ्राय गोबां खोथाखौ नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ थ' ओइच अन्थाव बिथांखौबो आं दान्दिसे सम होनायनि थाखाय नोंथांखौ हामबाय होननानै बुंदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि गोजोन्थों बयनिसिमबो